लोगोफोर नोंथांमोना ट्राम्प आरो जेलेन्स्की बिथां सानैनि बाथ्रा बुंगोन दिनै आमेरिका आरो इउक्रेन नि जि थासारि बेनि सोमोन्दै नोंथांनो फंनैसो बाथ्रा बुंगोन। इउक्रेन आरो रासियानि गेजेराव दावहा जाबाय थादों बेखौ नोंथांमोना मिथिगौ। नाथाय जेब्ला डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकानि हादरगिरि जाबाय बिनि उनाव माबादि सोलाय सोल'खौ नुदों बेनि जोबोर मोनसे सुंद' नोंथांमोना रिएक्सन होनो नागिरदों। ट्राम्पआ मा बुंगासिनो थादों जे बे दावहाखौ जेसेबां हायो थाबैनो फोजोबगोन आरो बेनि थाखाय भल'दिमिर जेलेन्स्कीआ खामानि मावनांगौ बिनि माने मोनसे अर्डार बादि आरो डनाल्ड ट्राम्पआ मा समाव मा बुङो बयबो मिथिखागौ। खायसे बाथ्राया बेनो जेबो भेलु गैया आरो माखासे बिराद माने फर्स अर्डार होनाय जायो। स' मा बुंदों ट्राम्पआ जेलेन्स्कीखौ जे बे दावहाखौ जेरै हायो थाबैनो फोजोबनो थाखाय नाजानांगौ आरो बिनि थाखाय रासियाजों डनाल्ड ट्राम्पआ भ्लादिमिर पुटिन बिथांजों रायलायबाय, फनाव रायलायबाय बा बेबायदि सिस्टेम मोनसे क्रिएट खालामनो नाजाबाय थादों गुबुन गुबुन हादरनि हेफाजाबैबाबो। आरो बेवहाय मा खालामदों इउर'पियान कान्ट्रिसफोरखौ मा खालामदों एक्सक्लुड खालामदों, बिसोरखौ साइडलाइन खालामदों। स' आंनि बुंनो गोनां जाहैबाय ट्राम्पआ जेलेन्स्कीखौ मा बुंदों। स' नोंथांमोना मिथिगौ बे दावहाया मानि थाखाय जादोंमोन। इउक्रेन रासियानि दावहाया जानायनि जाहोना जाबाय जे इउक्रेनखौ नेट'आव नर्थ आटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेसन जायखौ मोनसे समाव आमेरिकाया रासियाखौ डमिनेट खालामनो थाखाय बानायदोंमोन। स' बेवहाय जइन जानो नागिरनायनि थाखायनो बेहाय अरजाबनो नागिरनायनि थाखायनो इउक्रेनखौ रासिया मा खालामदोंमोन एटाक खालामदोंमोन आरो बै समाव सोर दंमोन ज' बाइडेन दंमोन ना। नाथाय डनाल्ड ट्राम्प फैनायनि उनाव मा बुंखो जे नेट'खौ इउक्रेना बावगारलाङो। स' बेखौ बावगारलांनायानो मोजां, बेखौ बावगारलांनो हानांगोन। NATO you can forget about. I think that's probably the reason the whole thing started. नेट'खौ बावगारलांनो हानांगोन। डेट मिन्स इउक्रेना नेट'आव जइन जागोन बेयो माने इम्पसिबल दा। जेब्लासिम डनाल्ड ट्राम्पआ दङ बे पसिबल नङा, बे बाथ्राया रोखा जाबाय। आरो 500 बिलियन US डलार जि बिनिख्रुइबो जि बांसिन खरसानि बाथ्रा बुंदोंना बै रांखौबो बिफिननाय नोंथांमोना खोनादों जानांगौ। ट्राम्पआ बिफिनदों जे इउक्रेननिफ्राय बेखौ जोंनो हरफिन। नाथाय दा आपडेट मोननाय बायदिबा बेखौ माने USA मा खालामबाय दान होबाय आरो इउक्रेननो। नाथाय बिनि सोलायै जि इउक्रेनाव थानाय मिनारेल्स माखासे माने खनि मुवाफोर बै खनि मुवाफोरनि जि डिल खालामनो नागिरबाय थादों बेवहाय बिसोरनो मा बिगोमाथि गोहो होनांगोन, बिगोमानि गोहो होनांगोन आरो बेखौ भल'दिमिर जेलेन्स्की बिथाङा जोबोद थाबैनो बेजों डिल खालामनो थांगासिनो दङ। इउक्रेना डिल खालामनो थांगासिनो दङ। जेलेन्स्कीआ आमेरिकायाव थांनो नागिरगासिनो दङ, थांगोन निश्चय। स' भल'दिमिर जेलेन्स्की बिथाङा एसेथ' दुगा दिन्थिदोंमोन, नाथाय आमेरिकानि खाथियाव इउक्रेन बादि हादरा जेबो ओंथि गैया। मानोना बे जि दावहायाव जेसेबां मदद हाथियार दङ बै गासैबो आमेरिकानि थ्रयै फैनाय। बेनिखायनो जेलेन्स्कीया जेसेबां बाब्राबबाबो बादल'बाबो बियो मोगथाङाव जानो हाया। बेनिखायनो जोबनायाव बियो मा खालामनो गोनां जाबाय डनाल्ड ट्राम्पआ जेरै थिनो बेबायदि थांनो गोनां जाबाय। बेनि ओंथिया जाहैबाय मा जोबोद थाबैनो माने बे दावहाया जोबनायनि लामायाव। आरो नोंथाङा नुगोन थांनाय समाव मोनसे भटिं जादोंमोन इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसनाव मोनसे भटिं जादोंमोन आरो बैहाय आसरित धरनै मा आमेरिकाया माब्लाबा रासियानि सापर्टआव भट होफेरा। नाथाय बेबाराव मा आमेरिकाया मा खालामदों रासियानि सापर्टआव भट थुदों लोगोफोर। बेनि ओंथिया जाहैबाय मा बे दावहाया थाबैनो जोबनायनि लामायाव। नोंथांनाव बेवहाय जोबोर माने इन्टारनेशनेल पलिटिक्सनि जोबोर इसिहालागै थांनाय बाथ्रा बुङाखै। आं बुंनो नागिरनाया जाबाय बे बाथ्राया जोबनायनि लामा फारसे फैगासिनो थादों। स' भ्लादिमिर पुटिन बिथांनि फारसे बियो थांगासिनो दं आरो डनाल्ड ट्राम्पआ गासै बुहुमाव माने ओरैबायदि मोनसे इमेज क्रिएट खालामदों नागिरदों USAखौ जे USA जाबाय बयनिबो फादार, बयनिबो थाखाय शान्ति दूत बेबायदि मोनसे क्रिएट खालामनो नागिरदों ट्राम्प बिथाङा। नाथाय बाथ्राया जाहैबाय मिनारेलनि जि डिल जागोन, खनि मुवानि जि डिल जागोन बेनि सोलायै मा मोनगोन इउक्रेना, बेनि सोलायै मा मोनगोन बेथ' दासिम फाइनाल गैया, निउसाव नुवाखै। नाथाय मोनसे आइडिया खालामदों एक्सपार्टफोरा, बे जाहैबाय मा बे डिलनि बदलै इउक्रेना मा मोनगोन। आरो बे जानो हागौ मोनसे आन्दाज आइडिया खालामनाया जायो मा सिकिउरिटि अफ इउक्रेननि रैखाथि। खारन बेबादि गोरोबथा जानायनि उनाव फिउचाराव मा खालामगोन, मा फिन रासिया एटाक खालामगोन। स' इउक्रेननि रैखाथिनि थाखाय मा खालामगोन बेबायदि गोबां बाथ्रा दं। जानो हागौ आमेरिकाया मा खालामगोन इउक्रेनखौ रैखाथि होनायनि थाखाय माबा मोनसे मावगोन। खारन
आमेरिकाया इउक्रेनखौ नागारथारनानै माब्लाबो थांनाय नङा खारन बेबायदि नागारनानै थाङोबा बिसोरनि जि डमिनेन्स बेवहाय मा जालांगोन गैया जालांगोन बेनिखायनो निश्चय बेवहाय इउक्रेनखौ रैखाथिनि थाखाय जाबायदि जापानखौ रैखाथिनि थाखाय आमेरिकाया अरायबो गसंनानै थायोना बेबायदि बेयावबो थानो हागौ बेबायदि मोनसे आइडिया खालामनांगौ आरो बाथ्राया जाहैबाय जाखिनि जायगाखौ रासिया सेनानै लादों ना रासिया बै जायगाखिनिखौ मोनफिनगोन ना मोनफिना स' बेनि सायाव दिनैसिम डनाल्ड ट्राम्प बिथाङा जेबो बुङाखै बिनि ओंथिया ओरैबायदि जानो हागौ जेसेखिनि जायगाखौ सेनानै लादोंना बैखिनि जायगाखौ इउक्रेना मोनफिननाय नंलिया डेट मिन्स इउक्रेना मा जासिगोन टुक्रा जासिगोन स' बेबादि दासिमनि आपडेट लोगोफोर नोंथाङा साननानै नायदो जाय आमेरिकाया जाय इउएसएआ इउक्रेनखौ दावहा नांनो थाखाय सारा बुहुमनि नेट' कान्ट्रिसफोरखौ मा खालामदों बेवहाय सरसोमनानै मदद होदों हाथियार हरदों नाथाय बै आमेरिकाया दिनै हरखाब माबा गोसोखांलायखो हरखाब बे दावहाखौ फोजोबनो थाखाय रासियानि फाले भट होलायनाय मोनसे थासारियाव थांबाय आरो जेलेन्स्कीखौ ओरैबायदि दमदों जे नोङो नेट'खौ बावगारलांनांगोन माने नोङो नेट'खौ बावगारनो हानांगोन नेट'खौ डेट मिन्स नर्थ आटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेसनखौ मा खालामनांगोन बावगारलांनो हानांगोन स' बेबायदि कन्डिसनाव थांबाय आरो इउएनआव जि भटिं जादोंमोन बैहाय माने रासियानि फारसे जानानै भट होलायनाय बेबायदि थासारिसिम थांबाय बेनि ओंथिया जाबाय बे दावहाया जोबोद थाबैनो जोबनायनि लामायाव